pulyano bubagrana khumungya kharo tai sini logi tongnai tai mandai assembly ni joto tiprarangna hambaya kharo khana jeng block deputation ungnani thangtongo bubagrani je naharmung dabi dawa tuyui je besgangni panchayat election khaijaknani na tuyibo tai bubagrani central government by agreement na tuyibo asamungrok teibo dakti khai ধরনা নিবাগে जों সারা ত্রিপুরা রাজ্য খানা ডেপুটেশন থাংতং শুধু মান্দাইয়া হাইপানো যত মান্দাইনি অ্যাসেম্বলিনি যে ত্রিপুরা সারনাং তেবো বিশেষকে আনি বাইথং হইতে তাই চিনি সংগঠন ত্রিপুরা মতা হইতে কইনাই ম ধাবিন তুই जों যত থামচা খাই যতন খানা 11টাও চিনি জমায়েত নাই মান্দাই ব্লকনি ইংগৈ আবনি পরে जों মান্দাই ব্লক ডেপুটেশন নিবাগে ফাইলাইনাই आ जगह जों जतन कायसा करेयावै TWF YTF तै तिप्रामथा 3 दफानो मिलुवै जों खना दले दले के बुबाग्रानि जे नाहार मुंगनो सक्सेसफुल खालामनायनि बागै जत माने एसेम्बलिनि बरनो कय मुंगियाफोरा खना जसके फनो जों बुबाग्रानि नाहार मुंगनो जिनि खरां बाय दिल्ली जरा पुसग्रनानि बागै आवै मुं पान्दा तिनिखाय आवै मुं पान्दावा थांदोंगो जिनि YTF जिनी मान्दै ब्लक कमिटी नि अंगै बरक तिनी सारा मान्दै एसेम्बली गुरिवै आवै मुं पान्दा खालायनाय ताई खना जत न खनानि डेपुटेशन फाइमानजों बगै कयो खामबा तो ताई बाइक गाड़ी बाइक जों ताबुं खालायनाय खनानि जे जिनी ब्लक डेपुटेशन मान्दै ब्लक कमिटी नि प्रेसिडेंट हिसाबै आं जतन कबगो खना ब्लक डेपुटेशन जतन थायै चिं जे मान थाय सकथाय नि बागै जों जे डेपुटेशन रनाय दंमोन अनरेबल गवर्नर थ्रो भिडियो आमन बागै जत ताकते बुक जनो ताय चिनि जे ब्रह्मथानि आदं जो सोनो जतन कबगो न जतन फाइनान बागै अमो जों चिनि जे नाहारमु जे चिनि जे पुलियान सिमिं चिं जे नाहारमु दंमोन जे चिनि सेपारेट स्टेट आमनो जों जे खायनान बागै जे जों चाइथक दंमोन आमो दाक्ति बर पुरन खायनांतुन तांनि के जों साइमाखा चिनि जे दाबि दावा जे जों डेली बाय जे एकेमिस्ट्रा बाय जे कौ साइ दंमोन आमनो दाति जों फुलफिल खायनान बागै जों बंनो कयनाय तांनि के बालुक थांगा बिसाखा तिं तंखा जों बाय जे कग्रुमानि आमन सिगां जुदि जों खालायमायाखै चिन बागै चिनि असुबिदांनाय हायनि बागै चिनि हाजान ताकते बुहुसं मान्दै ब्लक नि जे तंनाय ताकते बुहुसं कयो न फाइदि दले पाले फाइ चिन जे मानथाय सक्तैनो जों जेसोन आदि खायन लांनाय जों खुब कक बायनि याखै खुब बाय याखै जे लामा दंमोन जे चिन सामानि जे रायजाति दंमोन जों जत रायजानो जों चाइथगै जों चिनो मानथायनो जों जेसोन खुमा लांनाय चिनि खनानि जे डेपुटेशन नि मूल उद्देश्यखा चिनि 125 एमेन्डमेन्ट आमनो दाति खायनाय नंथुन तारपरे बिसि इलेक्शन नि बागैबो तारपरे तिप्रासा एकर्ड जे जों बाय इंडियन गवर्नमेंट खालायमानि चिन तिप्रामथ जे इंडियन गवर्नमेंट जों बाय जे कग्रुमानि आमनो दाति जों फुलफिल खायनायनि बागै जों बुंनो कबुनाय आम बागै खना जों मान्दै ब्लक जों आदि ब्लक जों डेपुटेशन नाय ब्लक डेपुटेशन बिथिनि चिन लगी तंनाय चिनि अनरेबल चेयरमैन TDADC बरमना सर जगदीश देबरमा तंनाय चिनियरनि MLA बरमना जे मैडम सपना देबरमा माइके चिनि गोबां लीडर्स चिनियरनि सिनियर लीडर्स सब कुमा तंनाय बरबे जों दले पारे खायनो जों खायनो जे डेपुटेशन सक्सेसफुल खायनो बागै मान्दै आम चिन जतन कबगो ताई तिनि अकक साथिनिव चिनिया जों अकक साथिनिव चिनि लगी ताबुक दङ चिनि फर्मर प्रेसिडेंट बरमना सुबुद देबरमा चिनि एशिया दङ YTF नि जत वारियर सब दङ चिनि साबजुनल चेयरमैन बिनय देबरमा दङ आमै गोबांमा चिनियर फाइ सफैजाक जों ताबु बाइक बाइकै जों पुरा मान्दै आमसाय जे मान्दै आमसाय दंमानि कन्स्टिट्युएन्सी पुरा गुरिवै बाइक गुरिनाय गारिबो फाइ दङ गारिबो जों गुरिवै जों ताबु जों साख्लायनि खना हारुं मान्दै एबा अल मान्दै जे सिनियर जे स्कुल दंमानि स्कुल माटो जों गेदारिं नाय आरो जों थिक बारदां सिमिं जों हिमबतै हिमि फायै ब्लगआव फाइ डेपुटेशन होनाय गामोन बागै जोंनि वारियर संनो चिनके ताकु जों फैनाय नर खना 11टानि बिसिङाव जेसमन 11टानि बिसिङाव मान्दै हारुं स्कुल माटो फाइ सफैनायनि बागै नंनो कबुजाव हामबाय।